Hello everyone, नै जोङो दा नायगावआव रैखानि लामा प्रिमियार श'आव थांनो नागिरदों मोसानो थाखाय दा नोंथांमोना माबायदि जायो नायलांदो वेलकाम बेक टु माय आंनि चेनेलाव गासिखौबो बरायफिनबाय दा थांथ' आंजों लोगोसे जोंनि प्रग्रामफोरखौ नायलांदो बा सेलफि लागुलायबाय मालाय नै मालायसो सेलफि लागुलायदो आंनाव सामना लानो रेडि जाबायथ' थांनोसै होनबा फाइनालि सफैबाय जों बोरैथोनै यस ओंखारनानै एसे जेकेट ओइ दोनथ'नोसै फैद' बांद्राय थान्दाद्राय नङा थांजायो थांनोसै आयु आब' ओइ ओंखाम जाबाय मालाय आरामहाय जिरायनो अनजिमा जागोन रेडी नै एक्ट्रेसा जोंहा ओमफ्राय आरो थाख्लाया बहा थाखो अ गोजांनानै सेस बिया बेस्रा थाख्लाया इसां गोजांदों इसां गोजांदों मालाय रेडी जाबाय ओइ गोजांदों खोमा एक्ट्रेसाबो गासिबो अडियन्सफोर नायगिरिफोर नायगाव ओनसोलनिनो मानसि आदाया जोंनि सिनेमा गानायाव बे रैखानि लामायाव बुहुत मदद होदों गोजोननाय थाबाय मानगोनां आदा जिबन बिथाङाबो जेन नै जायगायाव गाखोनानै गावनि सिनायथिखौ होयो मानगोनां आदा जिबन मोनफ्रोमबो जेन गावनि सिनायथिखौ होयो अ आदासो आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय आरो सोरबा आदायाबो जोंनि बे रैखानि लामा बर' ससियेल एक्टिभिजम दिहुननायाव बहुद बिहोमा दङ आरो बिनि उनाव दंबावो जोंहा मानोब्लाबि बिथांखौबो दायो फैनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय जासिगोन बिथाङाबो जोंखौ मोजां मोनो आरो मोजां मोनबाय थागोन जों रैखानि लामा बर' ससियेल एक्शन फिल्मनि मेन एक्ट्रेस बेनो मेन एक्ट्रेसा आरो बेनि उनाव फैगोन जोंहा साइड एक्ट्रेस माने जोंनि सिनेमायाव एक्ट्रेसा जागोन नालाय बेनि नामा जाबाय पुर्णिमा ब्रह्मखौबो जायगायाव थांनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय पुर्णिमा ब्रह्म बिथाङा साइड एक्ट्रेस आरो बेनि उनाव माबिजों खना खनला स्रो मोनजोबखायोदां आंखौ नुबा आयौ फाग्लाया होनलायथारो मिथिबाय आंहा फाग्लायानो नङा ओमफ्राय फाग्लाया होनबा आंहा खिबावसो नायलायलाय अफा बोरैसो फाग्ला होननानै सासेया जै नुबाय गल' जाबाय ओइहाय नै थाग्लाय गुन्दाया हाय गुन्दाया हनैहाय हा बोरैबाहायसो जानोसै आरोना फाला मानसिखौ एसे गुन्दाया होनबाय बायो सोरखौ मा खालामबायखो आं बै एसे बोज्रेदनो मोनखो ना माखो नामाव अफारावनो गुन्दा मोनगारबाय लाखायनोबो मोना मानोबो मोना माबा एसे दांज्लुनबानो एक्टरजों जग्गाजों बिर हरजानाय एक्ट्रेसखौ एसे दांबानो दाय एसे दांज्लुनदो ओरै बोबाथाय जग्गाजोंनो अबेबा थिंखौनो बिरखोलांहोबावो ओरै नामा हासो गुन्दा ओमफ्राय दहाय एक्टर एक्ट्रेसनाव एलबाम नुवाखै होनबा ओइ सोर गोबालायनाय एक्टर एक्ट्रेस बिस्रा गुन्दा गुन्दि नङा आंहाल' माबा ससे नुहां गानबाबो बिस्रा मोजांथार आंहा दुथि ओरै बिजौसिम गानबाबो गुन्दाबाव आदैखौनो नुफेराखै आंनिखौ दासिमबो
आयु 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 एक्टरा माइसि मोजां जाखो खफ्रामबो सना होनबाय खोब गोबांसै जोङो जोंनि माबाखौ जोंनि भिडिअनि प्रग्रामफोरखौ जों खालामखांबाय दा जों थांफिननोसै नै गासिबो रेडि जाजोबबाय थांफिननो थाखाय आं गय जादोंसो ओमफ्राय नै जों माखासे जों ओरैनो रायज्लायदों आरो थांनो थाखाय